Anh không sao đây đinh đường chi ạ. Kita besar kedai kita. Mama. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ बावहरबाय ओमफ्रायो लरगवा दिनैथ' बैसागोनि 1 तारिख नालाय ओमफ्रायो एसे न'फोर साफा खालामदों आरोना ओमफ्राय फुजाफोरबो खालामगोन बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों फुजाफोरबो खालामगोन ओमफ्राय नै आङो मोखांबो सुवाखै डाइरेक्ट सिखारबाय ओमफ्राय सिखारनानै बिदिनो न'नि खामानिफोरखौ मावग्रोगासिनो आरोना ओमफ्राय दा खामानिफोरा जोबबासो स्रां जानोसै देलायनोसै ओमफ्राय आङो बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों लोगोफोर दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोरनि आङो न' लिरनायनिफ्राय जागायलांसै आरोना भिडिअखौ लरखौ नायदो आंनि न' लिरनायखौ होनांगोन नांलै खावरिबोफानो ओंखाम संग्रा न'खौ दहायनो लिरखांबाय ओमफ्राय दायो उन्दुग्रा न'खौ लिरगासिनो ओमफ्राय दा न' लिरखांबा आरो मा खामानि मावबाथाय दिनै माबा दंथाय एमाव थुगोन माबायाव दरजाफोराव आंखौल' लायो नामा होमबा मानसिया Pasien lah tu, coba tu. Duduk. Isor tu. Isor. Lasi tu. Betul. Inshallah. Aisyah kau baik. Aisyah kau baik. Udah kena. Bwisagu, hai. Ya. Gila mai dai deh. Hadir, mereka dai si dai nih. Nah, लोगोफोर दिनैनि दिनाव गोखा गोखै जानो नांगौ ना हिमानसि जानो नांगौ ना
gelena. Mau jadi di siapa nama lagi? Kur, naik. Hah? Kamera snack le. Mau lagi na, mau Bye bye. Cepat. Siapa yang hasut Light menbawa. Tuh, sampai. Landang थागोन मालाय ससे बार हाबनायनि एयार कन्डिसन बिदि गाननांगौ मा जागोन मानसिया मा जानो आरो बे गानखायाबाथ' बिदि गाननांगोन दै सायाव शुटिंलै मेगना हाबबाय दा गोदानथारलै मालाय बैसागुआवलाय गोदान गानखानांगौ बेनोथ' दा जाबाय दे दिनदों खिया खिथो बोसोर गोदानाव खिखा Apa?